खुलुमबाय आङो जाराबारि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय होनदो जेनेबा आंनि मालिकआ गुजरातआव थांदोंमोन गुजरातआव थांनानै दासिमबो फावरा स्टेन्डआव गारि गाखोनो होननानै बिसोरो मोनायाव आं बबेयाव दं होननानै सोंदोंमोन फावरा स्टेन्डआव दं होनदों मा दालाय गारि गाखोगोन ना गाखोआ होननायाव सोंनायाव गाखोगोन दा आसामनि गारि बबेयाव दं होननायाव फावरा स्टेन्डआवनो दङ गाखोनोसै होननानै बुंदोंमोन बिसोर गाखोनो होननायावनो ओंखाम जानो थांदोंमोन बिसोरो ओंखाम जानो थांनायाव गयबो जाबायनो ओंखामबो जाबाय ओंखाम जानानै बेग लायनो थांनो होननायावनो बिसोरो आन्दायदों जाहैबाय दा ओमफ्राय बेगखौ बोरै मोनबोखो लोगोआ ट्रेना खारग'दोनो ओमफ्राय दा लोगोफोरा एरायलायनानै न'आव मोनफैबाय जोंहानियाल'सो 12 जननि भितराव 11 जननिया न'आव मोनफैबाय आरो जाहानिया थाबोबाय ओमफ्राय आरो दा बबेयाव दं बबेयाव मा मोनसे जेनेबा जोङो एसे नागिरलायनानै मानसिखौ खबर मोनबा एसे मोजां जागौमोन आरो बबेयाव दं न'आव बेसेबां हाकार जानानै दं जोंहा आलाय सिलाय ओंखाम दै जायालासिनो बबेयाव दं जों एसे खबर मोनबा मोजां जागौमोन आरो बेखौ आरो बे न'नि नाम्बाराव फन खालामनायमोनबा बिराद गोजोननाय मोनगौमोन दाबो जोङो एसे जेबो खबरखौनो मोनाखै नालाय बबेयाव दं बबेयाव मा बिराद सिन्था जागासिनो दं जोङो दा गाइस जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर लोगोफोर जोंनि बर' हारिनि गोबां मानसिफोरानो आउट अफ आसामाव खामानि मावहैनानै दङ स' बे न' फारसे फैफिनदों बिसोरो आरो बे फैफिननाय समावहाय माखासे गोबां सुबुंफ्रा खैफोदाव गोग्लैदों बे भाइरासनि समावसो स' लोगोफोर आंखौ मोनसे भिडिअ बानायनानै हरदों रसना बर' मादैया दिपक बार'नि हिन्जाव रसना बर' मादै रसना बर' मादैया बे गावनि फिसायखौ नागिरगासिनो दं बिराद दुखु गावनि फिसाजोखौ लानानै भिडिअ बानायनानै हरदों गोबां दुखुनि बाथ्रा लोगोफोर दिपक बार'आ बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जाराबारि एबा थोरिबारि गामिनि पुलिस स्टेशनखौ होनदों सिमला आरो पस्ट अफिसखौ जालागाव बे मानसिया गुजरातआव खामानि मावनो थांदोंमोन गावसिनि गथ' गथायनि गावसिनि फेमिलिनि थाखायनो थांनाय 19 मार्च 2020 नि बे थांनाय बे मार्चनि 19 खालारावहाय बिथाङा गुजरात स्टेशनाव गारि गाखोदोंमोन बा ट्रेनाव गाखोदोंमोन गावनि लोगोफोरजों बिसोरजों जयै फैनाया गासै 12 जनमोन 12 जननि गेजेरावहाय दा आसामाव सफैना दङ 11 बा 11 जन बा 11 मानसिफ्रा सफैना दं बाट नैबे दिपक बार' होननायासो मोनफैयासै बिनि हिन्जाव रसना बर'आ बिनि सायाव भिडिअ बानायनो थिनहरदों गाबलायलायबाय ओमफ्राय मा बुंनो दायो सोरबाफोर जुदि नुयोब्ला खोन्थाबानो जाबाय खोन्थानि 19 मार्चआव बिसोरो गुजरातआव माने गुजरात स्टेशनाव ट्रेन गाखोनानै बिसोरो फैनानै हावड़ा स्टेशनाव ओंखारफैबाय हावड़ा स्टेशनावथ' गोदान ट्रेन माने गाखोनांगौ नालाय स' बेवहाय बिसोरो ओंखाम जाबाय ओंखाम जानानै बिसोरो गयबो जाबाय जाहैदों आरो बिनि गेजेरावहाय बिसोरो गोदान मोनसे ट्रेन गाखोसिगोन बे समावनो दिपक बार'आ आन्दायनानै बबेथिं थांखो बिनि लोगोफ्रा बेखौ मोनबोआसै दानाबा बे दिपक बार'आ हावड़ा स्टेशनावनो थाबोबाय दा बिनि 11 जन लोगोफ्रा फैबाय बेनि बेगखौबो लाबोफाबाय ज' थानो नालाय स' दायो मानसिया गोमाना दङ लोगोफोर नोंथांमोना बे मानसिखौ नुयोब्ला प्लिज खोन्थाबानो जाबाय बिसोरनि गथ' गथाय न'खरनि मानसिफ्रा आंखौ कल खालामनानै बुंहरगासिनो दं गामिनि मानसिफ्रा बुंहरगासिनो दङ प्लिज नोंथांमोना नुयोब्ला खोन्थाहरबानो जाबाय अननानै स' बेयाव हावड़ा स्टेशनाव बेखौ इनकुवेरि खालामनो नागिरदों जोंबो आरो नोंथांमोनाबो हायोब्ला एसे हावड़ा स्टेशनाव इनकुवेरि खालामबानो जाबाय आंनि नाम्बार जाबाय 7740039057 नोंथांमोना जुदि नुयोब्ला बे नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन आरो न'खरनि नाम्बारखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन लोगोफोर आं बे दिपक बार'नि डिटेल्सखौ खेबसे खिन्थाफिननि बिनि माने डिस्ट्रिक्टआ जाबाय बाक्सा गामिया जाहैबाय जाराबारि एबा थोरिबारिबो बुङो आरो पुलिस स्टेशनखौ सिमला होनदों गामिखौ पस्ट अफिसखौ होनदों जालागाव स' नोंथांमोना जुदि मोनोब्ला प्लिज खोन्थाबानो जाबाय बिनि हिन्जावनि मुङा जाबाय रसना बर' बाबाय